खुलुमबाय आंनि बड' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। ULB मोनसे गोदान हाथियार हानजा जोनोम जाबावबाय। आबुं ओंथिया जाबाय इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड। बे हानजाखौ 15 सेप्तेम्बराव दाफुंनाय जायो। बे हानजानि गुबै ओंथिया जाबाय आलादा बड'लेण्ड रायजो डिभाइड आसाम 50-50। ULB-आ सरकारनिसिम गांसे फोसावलाइ दैथायहरदों। बे ULB हानजाया राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया होनना फोरमायदों आरो ULB-खौ लानानै रावबो राजखान्थि खालामनाङा होनना हुमखि होदों आरो सोरबाफोर ULB-खौ सरकारनि एजेन्ट जानानै हेंथा होयोब्ला बे बुहुमनिफ्राय आनज्रायहोगोन होनना हुमखि होदों। ULB आफादा बड'लेण्ड मोनागौमानि थाद'नाय गैया एबा जिरायनाय गैया होननानैबो बुंदों आरो बड'लेण्डखौ लाबोथारनाय जागोन होननानै थांखि लानाय जादों। ULB आफादखौ दानायनि गुबै जाहोन गासैबो सुक्तिया राजखान्थिनि लाबालाबनिल' जानाय। सरकारा बर' जातिखौ सान्थि सुक्तिनि मुङाव थगायनाय। आसामखौ हेमन्त बिश्व शर्माया माब्लाबाबो बोखावा होनना बर' जातिनि साख्रि होनायनि मुङाव थगायनाय आरो इनाय खालामनाय, सुक्तिनि मान गैयै खालामनाय, रन्जनजों लोगोसे थानाय केडारफोरखौ जेलनिफ्राय होनना बुंना उदां खालामा लासे दोननायनि थाखाय आरो सरकारा बर' जातिखौ नाख्रेबना दोननो नाजानायनि थाखाय। बिथांमोननि बिथोनखौ मानियाब्ला सरकारा रन्जनखौ आरो गासै केडारफोरखौ उदां खालामाब्ला अक्ट'बराव बमा होनायनि हुमखि होदों आरो BTC-नि बायजोआव थानाय बर'फोरखौ BTR-आव थाबैनो सोसननायनि थाखाय हांख्रायहरदों। BTC-खौ दानख' होनाय जाया दाजाबनायखौ बरायदों। ULB आफादनि दैदेनगिरि फाउन्डार बि मोगथां, एसिस्टेन्टआव बि खौसेथि, डिस्ट्रिक्ट कामान्डार सनितपुरनि बि मोब्लाव, धेमाजि जिल्लानि कामान्डार बि मोगथां, चिरां जिल्लानि बि रैरुब, बाक्सा जिल्लानि बि मैब्रुब, क'क्राझार जिल्लानि बि सौख्रुब, धुबुरी जिल्लानि बि खांख्राय। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।